बे मेला साक्सेस जाबाय होननानै आं सानो मानोना दिनैनि समाव गायनाय फुनाया सोलिदोंबाबो रोजा रोजा जोंनि सापर्टारफ्रा बाहागो लादों मोनफ्रोमबो गामिनिफ्रायनो बाहागो लानाय जादों दा बेखौ नुनानै आङो बनगावनि TCLCनि चेयारमेन हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे जोंनि गाहाय आलासि प्रमद बर' साराबो गोजोननायखौ फोरमायदों एसे गायनाय फुनायखौ लानानै एसे प्रब्लेम जागोन नामा साननाय जादोंमोन नाथाय रायजो राजाफ्रा दिनैनि समावहाय एक्चुअलि सोलायनायखौ लुबैदों आरो सोलायनाया लासै लासै जाबाय थादोंबो डेभेलपमेन्टखौ लुबैदों आरो खोब जोंहा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जा मोनसे बिटिआर सरकार दं बिनि सायाव मोनसे फोथायनाय आरो माबानाया बे दावगानाय बेखौ नुनानै जे फोथायनाया फैदों बेखायनो दिनैहाय रायजो राजाफ्रा स्पन्टेनियासलि गावनो गाव रायजो राजाफ्रा बाहागो लादों आङो सानो बे बाहागो लानाया जोंनि बनगाव समस्तिनि थाखाय मोनसे सिम्पटम बियो जों फैफेला बनगाव समस्तियावहाय फैगौ सेप्तेम्बराव जानो गोनां जा बिसायख'थि जों बेवहाय गोरलैयैनो देरहागोन होननानै आं सानो दा दिनैनि बे मेलावहाय खालि बर'ल' नङा गुबुन गुबुन हारि माहारियाबो बाहागो लादों बेवहाय खमबाबो माने 10,000सो रायजो राजा बाहागो लादों आरो ओरैनो जोङो मिजिं जों जेरै थिदों 10,000नि माने गेदारिंनि खोथा बे गेदारिंआ दिनै जाफुंबाय होननानै सानो बेवहाय बिभिन्न सेक्सननि जोंहा रायजो राजाबो फैदों बयबो सेटिसफाइ जादों बेखौ नुनानै आं खोब गोजोननाय मोनो सरकारनि बिथांखि एबा माबाफोरखौ आसनिफोरखौ जों बनगाव समस्ति हिसाबै जोंहा डिफारेन्ट जायाखै नो डाउट बेवहाय जोंनि पिपलनिफ्राय सासे इलेक्टेड प्रतिनिधि गैयैखाय जोंहा एसे उसुबिदा मालाबा मालाबा जायो नाथाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि जोंहा गोबां जों आसनिफोरखौ मोननो हादों बेवहाय नंगौ बेवहाय बनगाव समस्तियावहाय BJPनि सासे MCLA दं नाथाय बिथाङाबो माने MCLA हिसाबै गावनि खथाखौ मोनदों मावदों आरो जोंहाबो जोंनि UPPLनि सापर्टार एबा मददगिरिफोरखौ जोङो जेरैबायदि जोङो नायनांगौ जों बेखौ नायनो हादों जोंहा PMAOIG निफ्राय लानानै जेसेबां MJNREGA दं आरो PNRD दङ जेसेबां ESOPD दङ आरो बेवहाय माखासे गिदिर गिदिर आसनिफोर जों बेखौ मोनबाय थादों खोब मोजां बाथ्रा दिनैहाय 17 बोसोराव जों जेखौ नुवाखैमोन साराय 4 बोसोराव प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो गोबां आसनिखौनो मोननो हादों बेवहाय बनगाव हिसाबै गिदिर गिदिर स्किमखौ बुंनांगौबा स्टेडियाम जादों बेवहाय हाई स्कुलनि मुङावहाय माने 1 कौटि जों मोनदों बनगाव बाजारनि थाखाय मोनदों भातगाव ओनसोलावबो जोंहा मोनदों गोबां जों मोनदों आरो दा सिलागां बिर सिलागांनि उनावहाय जे मुङावहाय जे जायगा जे स्टेडियाम स्टेचु जों बेखौ मोननाय जादों आरो बर'नि गेजेराव फुटबलनि राजा जायखौ होननानै बुङो बिन'द ब्रह्म बिथांनि मुङैबो माने स्टेचु खालामनायनि थाखाय जोंहा बिटिआर सरकारा डिसिसन लाबाय आरो बेखौ फोसावबाय बे गासैखौबो नायनानै जोंहा बनगाव समस्तियाव जोङो डिप्राइभ जायाखै जों जेरैबायदि डेभेलपमेन्ट मोननांगौ जों बेखौ मोनदों आरो आं TCLCनि चेयारमेन हिसाबै जेसेबां मिथिगौ दा जोंनि रायजो राजाफ्रा सेटिसफाइड एसे एनै माबाया थागोन बेथ' असम्भब नङा नाथाय कम्पेरेटिभलि 17 बोसोर आरो 4.5 बोसोर बेखौ जुदि कम्पेयार खालामोबा जों अनेक खामानि मावनो हादों।